खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरो आंनि फुंजा बरगयारि ब्लग्सआव आरो फिन खनसे बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो बोराइ बाथौनि अननायाव आरो नोंथांमोननि अननायाव मोजाङैनो दङ। आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, मानो होनब्ला जोंहा आइनि फंबाय आमाइया दाखालि थांनाय सप्तासेयानो बारबाय, रुंसारि जालांबाय। दायो दिनै बिनिनो दाहा बावनाय एबा सारादु फोरबो खुंनो लादों। बेयावनो आङो थांनो ओंखारदों आरो फैदो बिदिब्ला नोंथांमोनहा आंजों लोगोसे। जोंहानि आइया बुरैथारबाय लोगोफोर, बेयो फंबायनि गथ'। औ जोंहानि बिमा बुरैथारबाय, दा सफैदों हाजोआव भिडिअ खालामदों। आंहानि आब'नि फिसाजो बेबो थांगोन, बेखौनो नेदों जोङो। आबै थांमारला। हाला नै। जोंहानि मालिक। गस्ला गुदुं गैया गस्ला? गस्ला दा आं सुइटार लाबोदोंना, जेकेट बेखौ गानदो आनै। आं जेकेट लाबोनाया। होदो आबै थांबा। हाला नै। थांनो हालानो, हायोबा थुदो। थैद, हाला होनबा माबा गोदाव। मा ओमफ्राय माबा फैयाखै बै? जाथारला, बुरैथारबाय देग्लाय। मा होनोमोनलाय नोंनि बिनानावलै आबै बे नोंनि। मादैया मादै फैदों। मैयानो फैनानै हाबनानै थांबाय। आबौआ थांबाय? बिफाङा नै मोजांथार, जों आवगाय नुलांखानाय बे बिफाङा जा गोजौ जौबाय, गोबाव जाथारबाय, फिसामोन। जोंहानि न'आ नै बोराय जाबाय न'आ जोंना, बेयाव लुगासिनो दं दा बाख्रि बाथौ। थांमारला होमबा आइया दे। बेखौ सिनायोना नोङो? सिनायो बिनानावखौ? आदाखौ आदाखौ। जानि आफा लोगोफोर, आफा बियो बे आंहानि आदै, आइनि बिनानावनि आंहानि बिदा, बिदा मानि जोंहानि न'खरनि जायो आरो आंहानि आदै आफानि फिसालथे जोंहानि आफा। हाखर हुखरथार नै लामाया लोगोफोर, एकदम माथावरि मुथावरि हाखर हुखर। नै लामा मोजां मोनफैबाय, डाइरेक्ट बेंथल थांबाय बेयो लामाया। काजलगावनिफ्राय फैनानैहाय बेंथलसिम थांगोन आरो बे लामाया। बेंथल ओरै थ्रु सान्तिपुर गामियाव हाबनाय लामाया बहुद गाज्रि ना, ओरैबायदि अबस्था, स्कुटिखौनो सलायजाया, नारनांदोंसो ससे ससे, ओरैबायदि गाज्रि लामा। हाथायबारि गैया, हाथायबारि होननाय। जोंहाना स्रादु जानाय न'खरा माबामोन, थिनालि दमगाव होनो नामा बिसोरखौ, जोंहानि आमाइमोन आरो थैनाया, जोंहानि आइनि फंबाय। प्रेसार जानानै, सुगार प्रेसार, किडनि आरो लिभार प्रब्लेम जानानैहाय रुंसारि जालांबाय आरो दा बिनिनो दाहा गारनायमोन। वाटार साप्लाइ। नै लोगोफोर माबायदि दङ आइमोननाव, नै तुरकि दाउ ना मा होनो, तुरकि दाउ। ओइ खेबनोबो नागिरो, आयु मासे बायनानै लांनांसिगोन जोंहा मालाबा र'।। बबेयाव? काजलगावआव नै। ओइ जोलानो। आयौ आयौ ए सिगिदों। लामा खाथियाव जायाथ' जोंनाबो लामा खाथिना। मानो गोमायो? औ थांलाबायो। ए हनै हनै खेबगोनदां, गिलाय लाङोहाय आंहा। हनै ओमफाय खेबा दावरायथां माथां होनाय नानि होनाय आब'नि फिसाजो होनाय। ओइ ओंखाम संग्रायावसो हाबलांबाय, हाबहैयो। मा जायो बे? ओंखाम जायो। नायनोबा लोगोफोर बायनोबा लांफै, बिस्रानाव दङ नै माथाम दंथारो। जोंहानि आइमोननाव आइ बेयो नानि आबै आंहानि आदानि फिसौजो, आदानि फिसौजो ना आबै। हाय दे, हेल' दे, हाय होनदे सना। हाय मा जादोंलै आबै? आंहा फिसौ मोनबाय लोगोफोर नै, आंहानि बिदानि फिसौजो, आंहानि फंबायनि गथ'। थादै दे थांसै। फुङाव दै माबानो नाङा बारा, दै गुसु दांनो नाङा। आफाया अबाय थांखो? ए रायलायनो रायलायलांसां र', गाबज्रिलां। ओंखारफिनबाय। हाबला होमबा बाजै? ओंखारफिनबाय जों। बाजैया जोंना बाजै बे थ' हाबहैनोसै दसे। औ गाइखेर दंबा साहा लोंलांसै। साहाल' बिखायो दा, गाइखेर साहाल' बिखायो न'आव फैबाथाय। लकेल गाइखेर पियर मोनलोङो नालाय। थांनो ओंखारफिनबाय न'निफ्राय। मोजांथार गय बागाना। नैबे जोंहानि गय बागान, जोंहानि आइमोननि, जोंहानिथ' नंला आइमोननि गय बागान। बे आदामोननि गय बागान। गया देरबायानो बाजै, बारा गोबाव गैला थाइनो। थाइबायथ' आरो माखासे। गामियाव फैयोब्लाथाय नै हांसो दाउ मोजांथार मालाय फिसिनो। न'आ हाबबाय? नानि नानि मानो थाखोमाहैखो आनै? ओइ सना, अके नोंखौ खेबखांखाबायना। माबासो नायो बेहा, मा होनो हांसोखौसो नायो। एलाय बिमाया, गथ'नि बिमाया उन्दैथार गथ'नि बिमाया, आंहानि आदानि फिसाजो। नै गथ'आ जोंना गथ'आ, आबै गथ'आ, आबै गथ'आ। दे आंजों बे दाउ थुरखिया बेखौ नायनो नागिरनायावसो बामजालायबावो। गावदांखौ खेब्रा गावदांखौ। आयौ खालार होनाया साइस नुदों। आंहानि आनै, आनैया उदां। बाथौआ समायबायहाय रङा। न'खौ हाबनि दे, न' गोदानखौ। न' गोदाना माथो माइसो दङ। किटसेन रुम नामा बेयो? मोजां नुदों दे। गेसनि डाइनिं टेबोल। हाबथ'वाखै खोमा, ओंखायनो माइ दोनदों। माइया हाखांजोब्बाय बाजै? दे।